खुलुमबाय बडोलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडियो आं हायना सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। 21 बोसोर उनाव आसामाव थामथि ज्ञानपति बान्था मुंदांखा खन्थाइगिरि नीलमणि फुकननो। बाइक सालायग्राफोरा सांग्रां जा, बरपेटायाव पुलिसा सानसेयावनो 2.13 लाख रां जुरिमाना फोनांदों। सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालनि सा 5 डक्टरनि देहायाव कभिड पजिटिभ। दानिया फैदो आबुं रादाबाव। ज्ञानपीठ मामनि रैसुम गोस्वामीनि उनाव 21 बोसोर बारलांखांनानै आथिखालाव आसामाव थामथि ज्ञानपीठ बान्था मोननो हानायनि खौरांखौ मोननानै बयबो जोबोर गोजोननाय मोनदों। मुंदांखा असमिया खन्थाइगिरि नीलमणि फुकननो बे ज्ञानपीठ बान्थाखौ होनो थाखाय भारत सोरखारा फोसावदों। मख'नो गोनांदि 21 बोसोर सिगाङाव जेब्ला मामनि रैसुम गोस्वामी बे ज्ञानपीठ बान्थाखौ मोननो हादोंमोन, अब्ला गावनि बिबुंथियाव मामनि रैसुम गोस्वामीआ बुंदों दि उननि समाव सोरबा खन्थाइगिरिनो बे ज्ञानपीठ बान्थाखौ मोननो हागोन। गमामायैनो बै समाव बुंनाय मामनि रैसुम गोस्वामीनि रावा दिनै सैथो जाफैमारबाय। बे खौरांखौ मोननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खन्थाइगिरि नीलमणि फुकननो हामलायथि हरनानै बुंदों दि आथिखालाव बे खौराङा आसामनि थाखाय जोबोर गोजोनथाव आरो रंजाथाव। सोलोंथाइ आयदानि बयनिख्रुइबो गोजौसिन ज्ञानपीठ बान्थाखौ बे बोसोराव आसामनि सासे खन्थाइगिरिया मोननो हादों। बेनि थाखाय गोदान आथालखौ गोसो दुंखांहोगोन। आसाम सोरखारनि हान्था मेला बिफाना लामा रैखाथिखौ नोजोर होनानै गोदानै फोसावनाय एसअपिनि सायाव होनाय बिथोनफोरखौ मावफुंनो लानानै बरपेटा नोगोरनि पुलिसा नोगोराव हेलमेट गैजायै बाइक सालायनाय एबा सोरबाया हेलमेट गैयाजासे सोरजोंबा गाखोफादोंब्ला सांग्रांथि होनो थाखाय गंफ्रोमबो बाइकनिफ्राय 1000 रां जुरिमाना फोनांदों। बुधबारखालि पुलिसा सानसेयावनो गासै 2.13 लाख रां मोननो हादों। बेनि थाखायनो आथिखालाव बयबो सांग्रां जानाया जोबोर गोनांथि दं। बराक सेरफाङाव गिख्रंथाव सन्देरग्रा बेराम कभिड-19 आ आथिखालाव जोबोर गोख्रै बांलांनो हमदों। मंगलबार खालि सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अपजित गोस्वामीजों लोगोसे डक्टर प्रदीप दत्त राय चौधरी, डक्टर अजित दे, डक्टर ऋतुराज टाकुरिया आरो डक्टर प्रपाहिता बरुवा मोननि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होननानै सोरखारि सुलुङाव रोखायै फोरमायदों। बिसोरनि गेजेराव डक्टर अजित दे आरो ऋतुराज टाकुरिया मोनहा आथिखालाव सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि आइसोलेसन वार्डआव एडमिट जानानै दं आरो डक्टर अपजित गोस्वामीजों लोगोसे डक्टर प्रदीप राय दत्त आरो डक्टर प्रपाहिता बरुवा मोनहा गावबा गावनि न' एबा क्वार्टाराव होम आइसोलेसन जानानै दं होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि आथिखालाव बराक सेरफाङाव थानाय 24 घन्टानि गेजेराव गासै 160निबो बांसिन सुबुंनि देहायाव कभिड पजिटिभ मोननाय जादों होननानै सावस्रि बिफाननि सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।